लोगोफोर बारा थांसै दिनै जोंनो थांथ'लिया साननैसो थानोसै गामियाव थांसिगोन हारसिंनो बा मजा हारसिंखौनो मोनसेनिथ' मजा थांनोथ' इसा गैया हारसिंनो गारना थांनो इसा गैया नाथाय किसुमान सिचुएशनाव किसुमान प्रब्लेमनि थाखाय पार्सनेल प्रब्लेमनि थाखाय बिदि गारना थांनो गोनां जायो एसे दुखु नाङो बहुत दिन लोगोसेयावनो थाबायना बेनि थाखाय गारना थांनो एसे दुखु नाङो गाज्रि नांदों थेवबो थांनांगोन लोगोफोर नङा होमबा थांनानै माजों थायाबा नायबाय था नै बनद्राया रसखौलाय आरो मानो गारनांगौ सोर लागोन ब्रान्सफोरा जोब्बाय बिरना दंथ'योसो मोनसेबो खम लाया नङा लोगो साढ़े 7 फ्लाइट Dustin only. Kecang ada nih kan? Bapak hari bener-bener ini. Nah लोगोफोर बोरायनाया पेकिं जाखाजोब्बाय ओमफ्राय नैयाव जानो ओंखाम सोना होदो फ्लाइटजोंसो थांगोन नालाय ओंखायनो बेखौ लोगोनो लानांगोन नङाबा नै आरो भितराव फ्लाइटआव सोना हरबाथाय ओइ बेग लानो समाव गारि हरोना ओंखायनो बेयाव सोआखै एक्सट्राके आखायाव लाखानो हायो आरो नैखौ मानसि दोननो लोगो लाखिनो हायो थ' बेयाव सोनानै होबाय आरो ओंखामखौ थ' नै जानो गारनो डिसबो होखाबाय नहीं पापा अकेले जाएगा पापा को चुम्मा कर दो मैं तो भूल गया हाँ पापा को चुम्मा कर दो जाओ बोलो अच्छे से आराम से जाना बोलो पापा जल्दी से आराम से जाना काम ना हमें लाने ले हासिब करने शुरू मैं भी आऊंगा अरे मैं ड्यूटी में जल्दी आऊंगा बेटा रंगे जाऊंगा मामा नहीं जाएगा बेटा मामा रहेगा ही भाई मामा यही रहेगा बेटा नहीं रोना बेटा तुम लोग यार टेंशन दे देते पापा यहाँ आएगा भाई बोल पिक्चर है ना बेटा हाँ मैं कैसे देख पाऊंगा किसको पापा को हाँ पापा को कैसे देख पापा जल्दी आ जाएगा बेटा इखौ सलायनो ना दे हमनो लानां हमनो लाना थांनो हानाय नङा तुम तो बोल रहा था नहीं जाएंगे तो अभी क्यों रो रहा है क्यों रो रहा है बेटा पापा को कैसे देख पाऊंगा नहीं रोना बेटा नहीं रोना बेटा लादो होदोंमोन ना मोनसे गोथां लादो लाङै लादो नै लादो नै मोनाव सोना लाखादो थ' जाबाय मोजां थां जाजोबबायथ' पापा नाङानो नोंनो
Chưa xuống. ओके बेटा मैं बाजार जाता हूँ फिर आऊँगा जल्दी से बाबा मानो कौन से आजा नहीं रोते मेरे दोस्त लव यू देखो आप वो जा रहे हैं ना अब जल्दी से लेके आना पापा को बोलो अब को बोलो पापा को जल्दी से लेके आना बोलो ठीक है जल्दी से आऊँगा आरो खासेया बुथिबा खारलायबायलै आरो हो जबाय बाबा जबाय साबे सिगां उन्नंद बाय बेटा बाय बाय बेटा हाँ नहीं मैं जल्दी आऊँगा बेटा बाय लव यू किसी बच्ची ना खाना सुधा ना बेटा पापा आ जाएगा जल्दी ठीक है नहीं रोना नहीं रोना नहीं रोना पापा का तुम जल्दी आ जाना करो पापा तुम जल्दी आ जाओ और मेरे लिए एक टॉय लेके आना एक टॉय टैंक के लिए जो वो हॉस्पिटल में जो खरीदा था वही वाला टैंक खरीदा ना वो रिमोट कंट्रोल वाला और वो बिच्छू को काट नहीं वाला वो बिच्छू है ना वो टैंक के लिए हो रहा है इतना टाइम लग रहा है ना इतना टाइम लग रहा है Two hours later. पापी गंदू बेटा सोएगा क्या इसमें लोगोफोर बाराया गैयाना थांबाय ओंखायनो आइमोआ गिगोन होननानै जोंखौ नै जोंनि रुम खाथियावनो उन्दुदो आरो ना इसोरो जोंनि रुम खाथियावनो नै बे जोंनि रुम ओमफ्राय नै खाथियावनो आइमोआ उन्दुदो जों गिगोन होननानै ओइ आंनि पिटिया बाफे मैं नहीं सोऊंगा इसमें मुझे पसंद नहीं आता नीचे में बेटा चलो मामा के साथ सोते आ जाओ चलो सबको बाय गुड नाइट बोल दो इसमें नीचे में कोई भी कीड़ा आ सकता है और कान में घुस सकता है बेटा अरे नहीं यार नहीं मैं नहीं सोऊंगा नीचे में मैंने टीवी में देखा था कि यहाँ पर कीड़ा नहीं आया था फाय फाय जाओ अभी तो एक बार सो के देखो एक बार सो के देखो जाओ सो के देखो हाँ चलो बैठेंगे जाओ सो के देखो तुम एक बार मैं वीडियो कर रहा देखो मैं वीडियो कर रहा देखो तुम जल्दी आना हाँ देखा अच्छा नहीं है ठंडा चलो चलो जल्दी बहुत ठंडा है ज़्यादा ठंडा है बहुत ठंडा है ठंडा ना ठंडा गा गुसु थाङा बाथां थां पिटि इनो खानिया इथिं उरु नांलायबाय थाबाय थाङा इथि उरगोन आं हासु न'खर थां पिटि हासु न'खरबायदि थांनो हाया आरो थाङा चलो दाफ्लां बुगा खारखालांबाय